हेलो लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो नोंथांमोना साननांगौ जानांगौ माथो भिडिअखौ आपलोड खालामाखैमोन। माखासे प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअखौ आपलोड खालामथ'वाखैमोन। दिनैसो लाना फैलायबाय। दिनैनि भिडिअआव जोङो मोजाङै सावरायगोन जे जोङो गावनि प्लेयार नेमखौ माबायदि कपि खालामनो हायो आरो माबायदि खालामगोन। नोंथांमोना जुदि गावनि प्लेयार नेमखौ कपि खालामनो रोङाखै एबा सोलोंनो सानदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय, जाहाथे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना फुरै बुजिलाङो। फैदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ सुरु खालामदिनि। भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामबावनो लुबैयोदि नोंथांमोना आंनि फायार बड' इनफ' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो साइडआव थानाय अल नटिफिकेसनखौ अलाव थुनानै लाब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनायफोरखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोननाय बायदि। आरो नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे टारगेट लाखिदों दि नोंथांमोननो मोनफ्रोमबो भिडिअआव नोंथांमोननि थाखाय गिभअवे माखासे लाखिदों। नोंथांमोना बे गिभअवेखौ मोननो थाखाय नोंथांमोना दायो मा खालामनांगोन, आंनि फायार बड' इनफ' इउटुब चेनेलखौ 1000 साबस्क्राइबार आरो 1000 लाइकनि टारगेट खालामदों। नोंथांमोना थाबैनो खालामना होब्लानो जाबाय। नोंथांमोननो मोनफ्रोमबो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनफ्रोमबो जाय गोग्लैगोन लाकि उइनार बिथांमोननो टप आप एबा पेटिएम केस पे खालामना होनाय जागोन। बिदिब्ला जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो सुरु खालामदिनि। फैदो दायो जोङो प्लेयार नेमखौ माबायदि कपि खालामो। जोङो गावनि नेम माबायाव फैबाय। जोङो दायो मा खालामबाय, जोङो गावनि मेन आइडियाव फैबाय। जोङो बेयाव नुगोन दि जोङो बेयाव मा खालामनांगोन, सोरबा गोबाङानो डिजाइन बाय डिजाइन गावनि नेमखौ डिजाइनाव लिरनानै लायो। जोङो बेखौ कपि खालामनो बा अबेबा माबा मोनसे नांगौआव, अबेबा टुर्नामेन्ट गेलेनायफ्राव जोङो गावनि नेमखौ होनांगौ जायो, बेनिखायनो जोङो होनो हाया। जोङो बेयाव होनो थाखाय जोङो माबायदि कपि खालामगोन, माबायदि जोङो कपि खालामनानै पास खालामनो हागोन। दानिया जोङो नायबानो जाबाय। बेयाव जोङो अपेन खालामना मेन आइडियाव फैबाय। दायो बेयाव मोनसेबो जोंहा नुवाखै जे नेमनि फारसे, नेमाव गावनि प्लेयार नेमाव कपि बा माबा मोनसे अपसन होनाय गैया बेयाव कपि खालामनायनि। इउआइडिखौ जोङो कपि खालामनो अपसन होदों। जोङो इउआइडिखौ माबायदि कपि खालामगोन, जोंहा नैबे साइडआव थानाय डट सिन मोनथाम दङना, बेयाव थुना होनाय लोगो लोगो जोंहा बे इउआइडिया कपि जागोन। जोङो प्लेयार नेमा माब्लाबाबो कपि जानाय नङा। बेनिखायनो जोङो फार्स्टआव मा खालामनांगोन, जोङो प्लेयार नेमखौ आइडिखौ कपि खालामबाय। जोङो नेमखौथ' कपि खालामनो हाला, जोङो बिनि थाखाय मा खालामनांगोन, माखासे ब्राउजाराव थांनांगोन। जोङो ब्राउजाराव थांदिनि, नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि कपि खालामो। जोङो दानिया फैबाय क्रोम ब्राउजाराव फैदो। क्रोम ब्राउजाराव फैनानै जोङो अपेन खालामनानै जोङो बोनांगोन जे जोङो बेयाव बोनांगोन, मा बोनांगोन, गेम्स करेक्ट होननानै सार्च खालामना बोनांगोन। सार्च खालामना बोयोबा जोङो बेबायदि अपसन फैगोन, गेरेना टप आप सेन्टार। जोङो बेयाव टप आपबो खालामनो हागोन। बिनि गेजेरजों जोङो बेयाव फ्रि फायार लिरनाय दं, जोङो फ्रि फायाराव होबाय। प्लेयार आइडि होबाय। जोङो प्लेयार आइडियाव दहाय कपि खालामनाय बायदि प्लेयार आइडिखौ कपि खालामना बेयाव पास खालामना होदो। पास खालामखांनायनि उनाव लगइन खालामदो। लगइन खालामनायनि उनाव जोङो नैबेबायदि गोजौआव गावनि प्लेयार नेम फैदोंना, जोङो बे प्लेयार नेमखौ जोङो थुहाबना होबानो जाबाय। मा जाखो? मबाइलालाय बोरैबासो जालायबाय नामा? जोङो नै बेबायदि थुनानै कपि खालामनो हायो प्लेयार नेमखौ। जोङो दायो नै कपिनि अपसन फैदों, जोङो कपि खालामना लादो। कपि खालामखांनायनि उनाव जोङो जिखुनु जाया
गुगोल होन ब्राउजार होन जोङो बेखौ माबायदि पास खालामगोन नायदो। जोङो बे कपि जाखाबाय, गुगोलाव फैबाय, गुगोलाव फैनानै जोङो पास जादोंना जायाखै नायदो। जोंहा नै पासनि अपसन फैबाय, पास खालामदो। नै आंनि प्लेयार नेमा बेयाव कपि जाबाय। जोङो बेबायदि प्लेयार नेमखौ कपि खालामनो हायो। जोङो बेबायदि कपि खालामनानै जोङो माखासे नांगौ खामानिफ्राव जोङो प्लेयार नेमखौ कपि खालामनानै लानानै पास खालामनो हायो। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोना थाबैनो 1000 साबस्क्राइबार आरो 1000 लाइकनि गेजेरजों नोंथांमोना थाबैनो खालामना होबानो जाबाय। नोंथांमोननि बिनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनफ्रोमबो भिडिअआवनो गिभअवे लाखिगोन। जायनो लाकि विनार जागोन बिथाङानो मोनगोन। बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। जय हिन्द, जय भारत।